फाइनली जायफोर फरायसा बिथांमोना हायर सेकेन्डारिजों लोगोसे आईटीआई अर्थात इन्डास्ट्रियेल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट कमप्लिट जाबाय जायफोर बिथांमोना ग्रेजुवेट खालामबाय आरो जायफोरना नार्सिं कमप्लिट खालामबाय तो बिथांमोना जुदि एएनएम कम्पिउटार अपारेटर जुनियर एसिस्टेन्ट फिल्ड वर्क स्टेनो बायदि जब नागिरगासिनो दङब्ला तो बिदिब्ला बे भिडिअआ बिथांमोननि थाखाय जोबोर मोजां खौरां लानानै मोजां सेलारिजों लोगोसे डाइरेक्टरेट अफ हेल्थ सार्भिस फेमिलि वेलफेयार अर्थात DHSFW बैफोरबायदि फरायसाफोरनि थाखाय जब नटिफिकेशन फोसावदों स' बिदिब्ला बे भिडिअनि गेजेरजों बेफोर गासैखौबो आं नोंथांमोननो फोरमायनानै होगोन तो बिदिब्ला जायफोरा मिथिनो गोसो दङ भिडिअखौ जोबजासिम लोगोफोर बिदिब्ला आंनि गुवार भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनि मोनसे नोंथांनिसिम फिसा खावलायनाय जुदि नोंथाङा दासिमबो लाइमोननि लाइजाम इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला कनजुसि खालामालासे खाथियाव मोननाय गोजा गाबनि साबस्क्राइब बाटनखौ गोसोम खालामनानै होदो लोगोसे खाथियाव मोननाय बेल एबा घन्टा बाटनखौबो गोसोम खालामफानानै होदो मानोना साबस्क्राइब बाटना अरायसम नोंथांनि थाखाय फ्रियावनो तो बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों बे जाबाय डाइरेक्टरेट अफ हेल्थ सार्भिस फेमिलि वेलफेयार अर्थात DHSFW थिंजायनिफ्राय ओंखारनाय अफिसियेल नटिफिकेशन बेवहाय लिरनाय दङ गासै भेकेन्ट पस्टआ दङ 594 टा पोस्ट बेनिफ्राय बे जाबाय ग्रेड 3 नि रिक्रुटमेन्ट पोस्ट दानिया नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय बेनि एप्लाइ प्रसेसआ गासैबो अनलाइन थागोन बेनिफ्राय बेनि लास्ट डेटआ थागोन 21 अक्ट'बर 2020 सिम अर्थात 21 अक्ट'बरनि सिगां सिगां नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनानै टेक्निकल आरो नन टेक्निकल भेकेन्सि पोस्ट बेवहाय नोंथांमोना नायोब्ला नुनो मोनगोन नेम अफ पोस्ट नाम्बार अफ भेकेन्सिस बेनिफ्राय सेलारि स्केल बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों रेफ्रिजारेटर मेकानिकेल बेवहाय गासै भेकेन्सि पोस्ट दङ 1 बेनिफ्राय बेनि सेलारिया थागोन 14,000 निफ्राय 60,500 सिम लोगोसे ग्रेड पे थागोन 7,600 सिम तो बिदिनो गोबां रोखोमनि बेवहाय पोस्ट दङ नोंथांमोना एएनएम अर्थात अक्सिलारि नार्स एन्ड मिडवाइफ्स बेवहाय भेकेन्सि जानानै दङ 549 कम्पिउटारनि थाखाय दङ जुनियर एसिस्टेन्टनि थाखाय दङ फिल्ड वर्कनि थाखाय दङ ससियेल वर्कार फिल्ड एन्ड इभालुएसन वर्कार स्टेनोटाइपिं लेबोरेटरि टेक्निशियान तो बेबायदिनो 8टा डिपार्टमेन्टनि थाखाय टोटेल पोस्ट दङ 594 नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों गोबां रोखोमनि भेकेन्सि पोस्ट दङ दानिया बबे पोस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय बेसेबां क्वालिफिकेसन नांगोन बिनि सेलारिया मा थागोन गासैखौबो आं नोंथांमोननो डिटेल्सआव फोरमायनानै होनो नागिरदों तो बिदिब्ला नोंथांमोना नायदो बेवहाय फार्स्टआवनो दङ रेफ्रिजारेटर मेकानिकेल बेवहाय भेकेन्ट पोस्ट दङ 1 बेनिफ्राय बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय क्वालिफिकेसना थानांगोन हायर सेकेन्डारि पास जानायजों लोगोसे आईटीआई आव डिप्ल'मा थानाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन तो बिदिब्ला बिनि सेलारिया थागोन 14,000 निफ्राय 60,500 सिम पार मान्थ लोगोसे ग्रेड पे थागोन 7,600 सेकेन्डआव दङ एएनएम अर्थात अक्सिलारि नार्स एन्ड मिडवाइफ्स दानिया बेवहाय भेकेन्ट पोस्ट जानानै दङ 545 टा पोस्ट तो दानिया बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथाङा जायखिजाया काउन्सिलनिफ्राय नार्सिं काउन्सिलनिफ्राय नोंथाङा एएनएम अर्थात अक्सिलारि नार्स एन्ड मिडवाइफ्स कमप्लिट जानाय जानांगोन अब्लासो नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन तो बिदिब्ला नोंथाङा बेनि सेलारिखौ नायोब्ला नुगोन बेवहाय सेलारिया दङ 14,000 निफ्राय 60,500 सिम पार मान्थ बेनिफ्राय ग्रेड पेआ थागोन 6,200 नोंथाङा कम्पिउटार पोस्टनि थाखाय बेवहाय भेकेन्ट पोस्ट दङ 16 पोस्ट दानिया बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथाङा बेसेबां क्वालिफिकेसन थानांगोन नायदो नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथाङा जायखिजाया आर्ट्स साइन्स कमार्सनिफ्राय ग्रेजुवेट कमप्लिट जानाय जानांगोन बेजों लोगोसे नोंथाङा 6 मान्थ्सनि डिप्ल'मा अर्थात DCA अर्थात डिप्ल'मा इन कम्पिउटार एप्लिकेसन कमप्लिट जानाय जानांगोन अब्लासो नोंथाङा बे पोस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन स' दानिया नोंथाङा बेवहाय नायोब्ला बिनि सेलारिया थागोन 14,000 निफ्राय 60,500 सिम बेनिफ्राय ग्रेड पेआ थागोन 6,200 बेनिफ्राय पोस्ट दंबायो बेवहाय जुनियर एसिस्टेन्टनि थाखाय भेकेन्ट पोस्ट दङ 8 बेनिफ्राय बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथाङा क्वालिफिकेसन थानांगोन नोंथाङा जायखिजाया आर्ट्स साइन्स कमार्सनिफ्राय ग्रेजुवेट कमप्लिट जानाय जानांगोन लोगोसेनो नोंथाङा DCA कमप्लिट जानाय जानांगोन अर्थात डिप्ल'मा इन कम्पिउटार एप्लिकेसन लानाय जानांगोन अब्लासो नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन दानिया सेलारिखौ नायोब्ला बेवहाय सेलारिया थागोन 14,000 निफ्राय 60,500 सिम लोगोसेनो ग्रेड पे थागोन 6,200 पार मान्थ करै बेनिफ्राय फिल्ड वर्क आरो ससियेल वर्क दानिया जायफोर बिथांमोना फिल्ड वर्क आरो ससियेल वर्कखौ एप्लाइ खालामनो गोसो दङ बिथांमोननि थाखाय भेकेन्ट पोस्ट दङ 11 बेनिफ्राय बे पोस्टखौ एप्लाइ खालामनो थाखाय केन्डिडेटआ जानांगोन हायर सेकेन्डारि पास लोगोसेनो 6 मान्थ्सनि DCA अर्थात डिप्ल'मा इन कम्पिउटार एप्लिकेसन लानाय जानांगोन अब्लासो नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय बेयावबो सेलारिया थागोन 14,000 निफ्राय 60,500 सिम विथ ग्रेड पे थागोन 6,200 पार मान्थ बेनिफ्राय जायफोर बिथांमोना फिल्ड एन्ड इभालुएसन वर्कार पोस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो गोसो दङ बिथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन बेनि थाखाय भेकेन्ट पोस्ट दङ 3 दानिया बे पोस्टखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथाङा क्वालिफिकेसन थानांगोन हायर सेकेन्डारि पास जानायजों लोगोसे 6 मान्थ्सनि DCA अर्थात डिप्ल'मा इन कम्पिउटार एप्लिकेसन लानाय जानांगोन अब्लासो नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन तो बिदिब्ला बिनि सेलारिया थागोन 14,000 निफ्राय 60,500 सिम लोगोसे ग्रेड पे थागोन 6,200 पार मान्थ
बेनिफ्राय दानिया जायफोर बिथांमोनानो स्टेन' टाइपिं लानो गोसो दङ स्टेन' टाइपिंनि थाखाय नागिरगासिनो दङ बिथांमोननि थाखाय बेवहाय भेकेन्ट पस्ट दङ 7 दानिया बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय क्वालिफिकेशन थानांगोन नोंथाङा जायखिजाया आर्ट्स साइन्स कमार्सनिफ्राय ग्रेजुवेट कमप्लिट जानाय जानांगोन लोगोसे स्टेन'ग्राफिनि ITI डिप्ल'मा थानाय जानांगोन अर्थात नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय स्टेन'ग्राफि जिथु बेवहाय डिप्ल'मा लानाय जानांगोन ITI इन्डास्ट्रियेल ट्रेनिं इनस्टिट्युटनिफ्राय अब्लासो नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन दानिया बेवहायबो सेलारि थागोन 14,000 निफ्राय 60,500 सिम लोगोसेनो बेनि ग्रेड पे थागोन 6,200 दानिया जायफोर बिथांमोना लेबरेटरि टेक्निशियाननि थाखाय नागिरगासिनो दङब्ला नोंथांमोना बेवहाय बे पस्टआबो दङ नोंथांमोना बेखौ नायनानै लानो हागोन बेयाव टोटेल भेकेन्सि पस्ट जानानै दङ 3 पस्ट बेनिफ्राय नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांनि क्वालिफिकेशना थानांगोन हायार सेकेन्डारि पास जानांगोन लोगोसे लेबरेटरि टेक्निशियाननि नोंथाङा डिप्ल'मा नङाब्ला सार्टिफिकेट कर्स लानाय जानांगोन अब्लासो नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन थ' बेवहाय नोंथांमोना नायदो बेनि सेलारिया थागोन 14,000 निफ्राय 60,500 सिम लोगोसे ग्रेड पे थागोन 6,000 बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनायनि सिगां माखासे खोथाखौ मिथिनानै ला बेवहाय नोंथांमोना जायखिजाया केटेगरिनिफ्राय SC ST P बा STH OBC MOBC बा EWS गासै कमिउनिटिनि थाखाय बेवहाय नोंथांमोना 18 इयार्सनिफ्राय 40 इयार्सनि गेजेराव जानांगोन अब्लासो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन दानिया नायदो बेवहाय मा डकुमेन्ट्स रिक्वायर्ड दङ नोंथांमोना मा डकुमेन्ट्स होनांगोन एप्लाइ खालामनाय समाव थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नायनानै लादो डकुमेन्ट्सखौ बेवहाय होखानाय दङ नोंथाङा 2 कपिस पासपोर्ट साइज फट' होनांगोन नोंथांमोना एप्लाइ खालामनाय समाव जितु अनलाइन एप्लाइ खालामगोन नोंथांमोना बे समाव नोंथांमोना 2 कपिस पासपोर्ट साइज फट'ग्राफ होफानांगोन बिनिफ्राय नोंथांमोना बार्थ सार्टिफिकेट जायखिजाया नोंथाङा डेट अफ बार्थ नङाब्ला HSLC नि एडमिट कार्ड नङाब्ला HSLC नि बोर्ड पास सार्टिफिकेट नोंथाङा प्रुफ हिसाबै आपल'ड खालामफानांगोन बेजों लोगोसे नोंथाङा जायखिजाया नोंथाङा बेसेबांसिम बोर्डनिफ्राय लानानै आप टु इउनिभार्सिटिसिम नोंथाङा बेसेबांसिम क्वालिफिकेशन होगोन बेनि गासै पास सार्टिफिकेटखौ नोंथांमोना बेवहाय आपल'ड खालामनानै होफानांगोन थ' बेजों लोगोसे नोंथांमोना जायफोर बिथांमोनानोखि नार्सिंआव एप्लाइ खालामगोन बिथांमोना नार्सिंनि रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेटखौबो होफानांगन बेजों लोगोसे नोंथांमोना कास्ट सार्टिफिकेटखौ होफानांगोन बेनिफ्राय पार्सनेल डिसेबिलिटि जायफोरानोखि माने दिव्यांग बिथांमोना बेखौ जितु पार्सन विथ डिसेबिलिटि PWD होनना बुङो बेखौ बिथांमोना आपल'ड खालामनानै होफानांगोन बेनिफ्राय जायफोर बिथांमोना EWS अर्थात इक'नमिकेलि वेकार सेक्सननि सार्टिफिकेट बेखौबो बिथांमोना आपल'ड खालामनानै होफानांगोन बेनिफ्राय नोंथांमोना गांसे PRC होफानांगोन जायखौ डोमिसाइल सार्टिफिकेट नङाब्ला पार्मानेन्ट रेजिडेन्शियेल सार्टिफिकेट होननानै बुङो नोंथांमोना बेखौ आपल'ड खालामनो नांगोन बेनिफ्राय बेजों लोगोसे नोंथांमोना इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज जितु साख्रि मोननायनि मोनसे इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेट थायो बेखौ नोंथांमोना बेवहाय रेजिस्ट्रेशनखौ होफानो नांगोन बेनिफ्राय जायफोर बिथांमोना ITI अर्थात टेक्निकेलनि थाखाय एप्लाइ खालामगोन बिथांमोना ITI नि पास सार्टिफिकेटखौ होफानांगोन बेनिफ्राय लोगोसे जायफोर जेराव कम्पिउटारनि गोनांथि दङ बे कम्पिउटारनि जितु DCA डिप्ल'मा इन कम्पिउटार एप्लिकेशननि पस्टआव दङ नोंथांमोना बेखौ कम्पिउटार सार्टिफिकेटखौ होफानो गोनां नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो थांनांगोन DHSFW नि जितु अफिसियेल वेबसाइट दङ बेवहाय नोंथांमोना थांनांगोन बेनिफ्राय नोंथांमोना बेनि अफिसियेल वेबसाइटआव थाङोब्ला नोंथांमोना बेबायदि माखासे नुनो मोनगोन बेवहाय माखासे इन्सट्राक्सन होनाय दङ नोंथांमोना बे इन्सट्राक्सनखौ फरायनानै लाब्लानो जाबाय बेवहाय एप्लाइ खालामसिगोन नोंथांमोना बेखौ इन्सट्राक्सनखौ फरायनानै ला बेनिफ्राय नोंथांमोना जुदि गाहायाव फैब्ला नुनो मोनगोन नोंथाङा मोनसे नेक्स्ट अपसन दङ बे नेक्स्ट अपसनाव नोंथाङा क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय नेक्स्ट अपसनाव क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना बेबायदि मोनसे फर्म गेवनानै फैगोन बेवहाय नोंथांमोना दानिया नायदों डाइरेक्टरेट अफ हेल्थ सार्भिस फेमिलि वेलफेयार आसाम बेवहाय नोंथांमोना हेभ इउ एप्लाइड फर DHS आसाम ग्रेड 3 टेक्निकेल नन टेक्निकेल बिफोर बेवहाय नोंथाङा सिगाङावहाय खालामना खालामाखै बेवहाय अपसन होनो होदों नोंथाङा जुदि सिगाङाव खालामबायब्ला खालामबाय आरो खालामाखैब्ला न' होब्लानो जाबाय बेनिफ्राय बेबायदि होयोब्ला दानिया नोंथांनि पस्टखौ सोंगोन नोंथाङा बबे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो ग्रेड 3 टेक्निकेलाव ना नन टेक्निकेलाव टेक्निकेला जाबाय जायफोरा कम्पिउटारनि सायाव बा ITI नि सायाव कर्स दङ बे पस्ट दङ बेफोर जाबाय टेक्निकेल आरो जायफोरा नार्सिं बिदिनो नन टेक्निकेल दङ बेफोर गासैबो नन टेक्निकेल थ' बिदिब्ला नोंथाङा बबेयाव एप्लाइ खालामनो बेखौ क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय बे जायखिजाया मोनसे क्लिक खालामनानै होदो बेनि उनाव नोंथांमोना नै बेवहाय टेक्निकेलाव नैबे रेफ्रिजारेटर ANM बा स्टेन' लेबरेटरि टेक्निशियान बेफोर जाबाय गासैबो टेक्निकेल पस्ट बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ होनायनि उनाव नोंथाङा बेवहाय गाहायाव साबमिट दङ साबमिटखौ क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय थ' क्लिक खालामनानै होनायनि उनाव दानिया नैबेबायदि मोनसे मेन पेज फैगोन दानिया नैबे फर्मखौ नोंथाङा फिलआप खालामबानो जाबाय दानिया नोंथाङा आं जिहेतु स्टेन' टाइपिंनि थाखाय होदोंमोन थ' बिदिब्ला नोंथाङा बबेखौ होनो जायखिजाया नोंथाङा बेवहाय सेलेक्ट खालामनानै लाब्लानो जाबाय फार्स्टआवनो
तो बिदिब्ला नोंथांमोना दानि बेवहाय फिल आप खालामलांदो दानिया नोंथाङा एप्लाइ पस्ट बबे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो बेनिफ्राय नोंथांनि केन्डिडेटनि नामखौ बेयाव होफालांबानो जाबाय बेनि जेरै सार्टिफिकेटआव दङ बिदिनो केन्डिडेट फादार्स नेम नोंथांनि जिथु फादार नामखौ होबानो जाबाय बेनिफ्राय मादार्स नेम होबानो जाबाय मेल फिमेल जेन्डारखौ होबानो जाबाय बेनिफ्राय आरो पार्मानेन्ट रेसिडेन्स अफ आसाम नोंथाङा आसामनि पार्मानेन्ट रेसिडेन्स नंगौना नङा बेयाव होबानो जाबाय बेनिफ्राय डेट अफ बार्थ बेनिफ्राय नोंथांनि बैसो 2021 जानुवारियाव नोंथांनि बैसोआ बेसेबां जागोन बेखौ बेयाव हो बेनिफ्राय प्लेस अफ बार्थ नोंथांनि जोनोम जायगाया बबेयावमोन बेखौ होबानो जाबाय बेनिफ्राय प्रेजेन्ट एड्रेस बर्थमान नोंथाङा बबेयाव दङ बेनिफ्राय पार्मानेन्ट एड्रेस नोंथांनि पार्मानेन्ट एड्रेसा मा बेखौ गासैखौबो होनायनि उनाव बेवहाय मोनसे मबाइल नाम्बार होनो हागोन नोंथाङा मबाइल नाम्बारखौ होबानो जाबाय बे मबाइलाव मोनसे OTP फैगोन OTPखौ बेवहाय कड नैबे सेन्ड OTP कड दङ बेवहाय भेरिफाइ खालामनानै लाब्लानो जाबाय बेनिफ्राय लोगोसे बेवहाय मोनसे इमेल आइडि होनो हागोन इमेल आइडि होब्लानो जाबाय बेनिफ्राय नोंथांनि जितु WhatsApp नाम्बार दङ WhatsApp नाम्बारखौ बेवहाय होब्लानो जाबाय बेनिफ्राय आर इउ सिटिजेन्स अफ इन्डिया नोंथाङा भारतनि नोगोरारि नंगौना नङा बेयाव होदो जायफोरानोखि दिव्यांग अर्थात PWD केटेगरिनि बिथांमोना बेवहाय नंगौब्ला नंगौ नङाब्ला नङा होदो बेवहाय केटेगरि नोंथाङा बबे केटेगरिनिफ्राय दानिया लास्ट एग्जामिनेशन नोंथाङा नोंथांनि क्वालिफिकेशनखौ होनांगोन बेवहाय मेट्रिक हायार सेकेन्डारि डिग्री सेम नोंथाङा बबेसिम होगोन बेवहाय जिहेतु डिग्री सेम होदों बेवहाय गासैखौबो होब्लानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना नायनानै ला बबे काउन्सिलनिफ्राय बबे बर्डनिफ्राय बबे इउनिभार्सिटिनिफ्राय बेनिफ्राय हियार अफ पार्टजों नोंथाङा बबे बोसोराव पास जादोंमोन आरो नोंथांनि पार्सेन्टेजआ बेसेबांमोन थ' बिदिब्ला नोंथांमोना बेखौ लोगोसे पास सार्टिफिकेटखौबो नैथिंजाय आपल'ड खालामनो होदों आपल'ड खालामब्लानो जाबाय बिदिनो नोंथांमोना हायार सेकेन्डारि मेट्रिक आरो डिग्री डिप्ल'मासिम नोंथाङा बेखौ खालामनानै होब्लानो जाबाय थ' बिदिब्ला टटेल एक्सपिरियेन्स नोंथाङा बेसेबां बोसोरसिम एक्सपिरियेन्स दङ बेवहाय होनो होदों बेनिफ्राय लास्ट एक्सपिरियेन्स डिजाइनेशन हेल्थ नोंथाङा मा खालामबोखो बेवहाय लिरनानै होदो बेनिफ्राय प्रेजेन्ट गभ अकिउपेसन नोंथाङा बर्तमान मा खामानि मावगासिनो दङ बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन जितु एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेट मोनो बेखौ बेवहाय नाम्बारखौ होदो बेनिफ्राय डकुमेन्ट्सखौ आपल'ड खालामनानै होदो बेनिफ्राय गाहायाव नुगोन नोंथांमोना नोंथांनि फट' जितु पासपर्ट साइज फट' बेवहाय होब्लानो जाबाय बेनिफ्राय गाहायथाराव दङ सिगनेचार जितु नोंथांनि सिगनेचारखौ बेवहाय स्केन खालामनानै आपल'ड खालामफाबानो जाबाय थ' बेनिफ्राय नोंथांमोना गाहायाव दङ पासवर्ड नोंथाङा जायखिजाया 8 केरेक्टारनि पासवर्ड 8निफ्राय 12 केरेक्टारसिम नोंथाङा बेवहाय पासवर्ड बानायनानै लानांगोन बेनिफ्राय गाहायाव रिएन्टार्ड पासवर्ड खालामनांगोन बेनिफ्राय गाहायाव नैबेबायदि साबमिट दङ साबमिट बाटनाव क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय साबमिट बाटनाव क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांनि जितु डकुमेन्ट्स बे गासैबो आपल'ड जाहैगोन आरो साबमिट जाहैगोन थ' बिदिब्ला बेखिनियानोमोन नोंथांनो आं बे लिंकखौ दिनैबो भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जानांगौ आरो जुदि माबाफोर डाउट दंबायोब्ला माबाफोर सोंनो थाबायोब्ला नोंथाङा कमेन्ट बक्सआव थांनानै सोंहरनो हागोन आरो जुदि नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामदो आरो जुदि गाज्रि मोनोब्ला डिसलाइक खालामदो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो मानोना बेफोरबायदि लेटेस्ट इनफरमेशन नलेजेबल आरो इडुकेसनेल भिडिअआ बे चेनेलनि गेजेरजों फोसावबाय थानाय जायो